মই বাংটিচৰা গাঁৱৰ বাসিন্দা হয়। তো আজি প্ৰায় 4মান বজাত ৰাতিপুৱা এই ঢেৰকনি দিয়াতে বজ্ৰপাত পৰি এই চম নামৰ ব্যক্তিক লাগিল। তাৰপিছত তাৰ ছোৱালীকো লাগিছে আৰু তাৰ ৱাইফকে লাগিছে, কিন্তু এই তাৰ ৱাইফ আৰু ছোৱালীজনে এতিয়া নৰ্মালতে আছে। হস্পিটেলত লৈছিলোঁ, হস্পিটেলৰ পৰা নৰ্মালতে, কিন্তু চম নামৰ ব্যক্তিয়ে আজিৰ দিনটো নাই, এই জগতৰ পৰা চিৰদিনলৈ বিদায় লৈছে। তো আজি যদি আমি চাওঁ, এই দুখীয়া পৰিয়ালক চৰকাৰে যাতে কিবা এটা সাহায্য দিয়ে, কাৰণ ঘৰত কোনো নাই, অকল মা আছে, তাৰপিছত তাৰ ৱাইফ আছে আৰু 3 বছৰীয়া ছোৱালী আছে। তো সেইটোৱে চৰকাৰে এই দুখীয়া পৰিয়ালৰ প্ৰতি কিবা এটা যাতে সহায় কৰে বুলি মই চৰকাৰক অনুৰোধ কৰোঁ। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।